Hello लोगोफोर दिनै जोङो KDSA ग्राउन्डआव दंफैयो मानोना गाबोन बड'लेण्ड भार्सेस चाकमा अट'नमास काउन्सिल ISPL फुटबल चेम्पियनशिपनि मोनसे आरोबाव भेरि एक्साइटिं मेच जानो थांगासिनो दङ गाबोन बेलासिनि 6 रिंगा जानाय लोगो लोगो बे मेचआ जागायगोन बेनि थाखायनो लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो KDSA ग्राउन्डआव फैनानै जोंजों बाहागो लाफैफानो थाखाय खावलायहरनाय जाबाय रोजा रोजा फुटबल लाभार्सआ बेयाव बाहागो लागोन बेनि थाखायनो नोंथांखौबो फैनो खावलायनाय जाबाय लोगोसेयै मिथिनो होनानै मोजां मोनो नोंथांमोननो जे 23 अक्ट'बराव स्पर्ट्स अथरिटी अफ इन्डिया ग्राउन्ड क'क्राझाराव जोंनि फार्स्ट ISPL Bodoland टेरिटरियेल रिजन गभर्नमेन्टजों खुंजानाय ISPLआ इंटार 6 शेड्यूल प्रिमियार लीग फुटबल चेम्पियनशिपआ जानो थांगासिनो दङ जोंनि अल इंडिया फुटबल फेडरेशननि आफादगिरिजों लोगोसे गोबां मिनिस्टार्सफोर गोबां डिग्निटारिसफोर फैगासिनो दङ बेनि थाखायनो नोंथांमोनखौ 23 अक्ट'बरावबो स्पोर्ट्स अथरिटी अफ इन्डिया ग्राउन्ड क'क्राझाराव नोंथांमोनखौ जोंजों लोगोसे बाहागो लाफैफिननो खावलायहरनाय जाबाय थैंक यू फ्रेंड्स Bodoland Territorial Region Government is organizing the first Inter 6 Schedule Premier League Football Championship here in Bodoland. Total of 10 autonomous councils from across Northeast India are participating. Tomorrow, on 16th of October at 6 p.m. here in KDSA ground, Kokrajhar, the exciting match between Bodoland and Chakma Autonomous Council is being organized here. So friends, do join us tomorrow at 6 p.m. here at KDSA ground, Kokrajhar to watch the exciting football match between Bodoland and Chakma Autonomous Council. Again friends, on 23rd of October 2022, the final match, a huge final match with thousands of participations of football lovers is going to be held at the Sports Authority India ground here in Kokrajhar. So please do join us on 23rd of October too.